Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय जों माने सानफ्रोमबो बिदिनो फुङावहाय सिखारब्लानो बिदिनो मर्निं वाक खालामथाव एसे खारदोंबो खिन्थु बे सानैसो रेस्ट लानाय बायदि जाहैदोंमोन आरो दिनैसो गोदानै फैफिनबाय मानोना क'क्राझारावहाय फुङाव माने जेब्ला 4टा 5टा जायो होमबाना अखा हाबाय थायो ओंखायनो जों फैनो हायाखै आरोना दा दिनै अखा गैया बेनिखायनो ओंखारबोलायबाय आंजों लोगोसे दिनै आगै जुरि फैयाखै बेहा आथिङाव एसे दुखु मोन्दों रेस्ट लादों आरोना आं दा फैदों मिथिंगा सिख्ला आरो आगै जों साथामजोंनो फैदों दिनै 4टा बाजियाव ओंखारबोदोंमोन दा जाबाय 4टा 49 5टा जाथ'वाखै दाबो अभार ब्रिज मोनसिगोन जोङो बेलेगथिं थाङा आरो जों मोनसे साइडजोंनो फैबाय थायो आरो गैथारलाबो दिनै 10 तारिख जाबायना आगष्टनि 10 जाबाय दिनै जोङो माने 15 16 17 नि गेजेराव कमप्लिट खालामगोन आरो रिहार्सेलखौहाय ओमफ्राय एसे रेस्ट लानाय न'आव साननै सानथामनि थाखाय थांगोन दाथ' ओरैनो नाटकफ्रा क्लियार जाजोबनानै दङ खालि नाटकआव थानाय जन्थु सल'फोर डान्सफोर मोसानांगौ बेफोरखौसो लानाय जाथ'वाखै स्टेज लाथ'वाखै नालाय स्टेज लाबाथाय बेफोरखौ प्रेक्टिस लासिगोन आरो बावला नोंथांमोनहा लोगो मोनसिगोन जोंखौ थाबैनो नेना थालायदो नोंथांमोनजों लोगोसे मा भिडिअ लाबोनो जायो आरोना मानोना दा जों रिहार्सेलाव दङना रिहार्सेलाव जोङो बिदि ओंखारनाय जाया मालाबासो बहाबा दसे ओंखारबासो बेलेग भिडिअ बानायनाय जायो बाहेरनि दा आरो सानफ्रोमबो माखौ बानायनो बिब्दि जायो मानो होनबा आगोलथ' 8टानिफ्रायमोन फुंनि दा रिहार्सेलाहाय फुंनि 7टानिफ्राय लानानै 12टा 1टासिम जाहैबाय आरो दोनथ'बा ओंखाम संखाम जानानै 2टासोखौ हमखादो बेनिफ्राय जोङो रुमाव हि जोम सुनो थायो दुगैनो थायो दुगैबाय हि जोम सुबाय रेस्ट लाबाय थ' जों 4टासिम 2टानिफ्राय लानानै 4टासिम रेस्ट लाबाय 4टासोआव दुगैनानै आरो 5:30 ओंखारबोनानै 6टानिफ्राय जायो मोनानि माने 6टानिफ्राय लानानै ओजों 12टा 1टा हरसिम माने एकदम रिहार्सेल लाबाय थायो बिदि नङा माने 1टासिमा मारै जायो हानायफ्राथ' हानाय खनसे खननैयावनो लाबाय जायफ्रा हायाखै बेखौ रिपिट लाफैबाय थानाय जायो हायै बुस्थुखौ लाफिनबाय थानाय जायो नालाय टाइम लायो आरो दसे जिरायथ'नानै लायोना बेखायनो टाइम जालाङो बुरजा मानसि जाहैबाय 2-2.5 घन्टानि नाटक बिदियावनो गोबाव जायो आरो लाफिनबाय थानायावनो थ' दोनथ'नानै आरो हरनि 12टा 1टायाव दोनथ'नानै ओंखाम जालायबाय मेंना फैनोसै उन्दुनोसै मा कन्टेन्ट लाबोनो जों जेरावबो बेरायनाय जाया बिदिनो देनां सथाराव ओंखारबाबो माने मा जायो बासआव थांबाय थायोना मेङो उन्दुनाय जायो बिदिनो सानथाम बेलेग जायगायाव थाहैनाय जायो होमबानासो माने सानफ्राव बेरायनाय जायोबा लानाय जायो नायनोसै मा दिन्थिलांनो हायो मा कन्टेन्ट लाबोनो हायो बरिं दाजा चेनेलखौ खुलिबाय जेब्ला भिडिअखौथ' लाबाय थाखानांगोन नोंथांमोनजों रायलायनो थाखाय आं दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि खायसे माने कमेन्ट्सनि रिप्लाइखौ आं होगोन आरोना फैयै जों अभार ब्रिज मोनबाय लोगोफोर दिखिया बेफोरबायदि फुं समाव बेसेबा मोजां नाङोना माने माबा मोनसे मोजां नाङो आरो मर्निं वाक खालामनानै जि मानसि जायो जों दा थाबायलांफिनगौ हाथि माथा रुमसिम जों थानाय जायगासिम थांफिनगासिनो आरोना मालाय सिख्लाफोरलाय सेंग्राफोरलाय बोरायफोरलाय बुरैफोरलाय गासिबो मर्निं वाक खालामो जोंसो बादुलि सानसे खारफ्लानानै न'आव हाबसो थाग्रा माने खानैसोल' सक आरो मोनसे बिराद बादुलि ओंखायनो माने खस्थ' खालामा नालाय फलखौबो मोना होननाय जायो आरोना खस्थ' खालामगौमोन अबयसे जोङो खिन्थु अखायासो खालामदों अखा हानानै माने फैयासै आरो जों गोबां लोगोफ्रा आंनि भिडिअनि गेजेरजों माने कमेन्ट्स खालामदों आं खायसेखौ रिप्लाइ होदों खायसे कमन कुइसन जायखौ आं रिप्लाइ होआखै दिनै मर्निं वाक खालामनो फैनायबासो आं रिप्लाइ होनोसै आरोना
गोबाङा सोंदों आब' नों जुलि जाबाय नामा होननानै औ आं जाबाय जेब्ला 2020 आगस्ट लकडाउन बायनानै जोंना कर्ट मेरेज जाना थांबाय जों सानैबो माने आंनि मिस्टारजों गोबाव बोसोर जों मोजां मोनलायदों न'खर मोननैबो मिथिलायखायोमोन ओमफ्राय आंखौ नायनो फैबाय न'खरबो माने रायलायलायनानै कर्ट मेरेज खालामना दोनबाय आरो मानो होनबा मोजां मोनलायनानै थाबाय थाबा गाज्रि नुयो होननानै थांलाय फैलाय जानायफोरखौ उसुबिदा नुयोना कर्ट मेरेज खालामना दोनबाय आरो दा कर्ट मेरेज खालामनानै बेबो गावनि खामानियाव बेस्थ' आंबो आंनि खामानियाव बेस्थ' आरो गंनै न'खरबो सापर्ट खालामो माने सानैखौ बुङो दा नोंसोरो माने टाइम जि एसे दङ बेयावनो माने गावबागाव खामानियाव बेस्थ' जा गावबागाव मावना ला होननानै बेनिखायनो जों गावबागाव खामानियाव बेस्थ' थायो जों बांसिन गोजान गोजान थालायबाय थायो आरो माने बोसोराव 1-2 माससो लोगो मोनलायलायो खिन्थु जोंनि गेजेराव फोथायलायनाय दङ बुजिलायो न'खर मोननैबो बुजिलायो बेनिखायनो जों गोसोबायदि खालामनो हायो आरो गोबाङा सोंदों आङो जसलिन मामानि भिडिअ होदोंमोन ना खायसे भिडिअ क्लिप्स होनायाव माने नोंनि उन्दै नामा आब' होननानै सोंदों आरो बेयो आंनि नङा जोंहा बिदि प्लेनिं जेबो गैथ'वा नायनोसै 2-3 बोसोरसोनि उनाव बेयो आंनि फंबायनिसो बेबि आरोना बेबि गार्ल दा बियो दिनैदों 10 मास सानब्रै जाबाय आरो दिनैदो 1 बोसोर जानोसै ओमफ्राय खायसेबा सोंदों आंनि बैसोआ बेसे जाखो आं उन्दै दंला आं बिराद बुरिबाय आं बैसोखौ बुङा मिथिबाय गेस खालाम 1994 14 नभेम्बर आंनि डेट अफ बार्थआ मेंबायबो मर्निं वाक खालामना फैनानै दा थांनानै दुगैनांसिगोन आरो रिहार्सेल थांनो जासिगोन रिहार्सेलखौ आं देखायबाय थाला बेनोसै थांलाय फैलाय जोंनि खामानियानो बेनोसै जेबो कन्टेन्ट गैया नायनो बानाङा आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम नोंथांमोननि अननाय मोनब्लासो आं बेनिखायनो अनदो दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोरना आरो माबाफोर सोंनांगौ दंबाथाय सोंनो हागोन आं रिप्लाय खालामगोन हानाय मानिखौ माने कमेन्ट्सनि गेजेरजों गासिखौबो रिप्लाय होबाय थानो हाया जायो आरो आं दिनै जेबो कन्टेन्ट गैयैलाय नोंथांमोनजों बेखिनिखौनो शेयार खालामबाय आरोना बाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर आंथ' बांसिन न'आवनो थानाय जाया नालाय न'आव गारना फैनाय जायो न'आवथ' बयबो थानो लुगैयो उपायथ' गैया गावबागाव खामानिखौ मावखानांगोन ना सोलिनो थाखाय आं दैलि माने सानसेयाव 20-25 बार फन हरो भिडिअ कल खनब्रै-खनबा खालामो गोसोखांबानो बिदिनो गोसोखौ बुरखायना दोनो आरोना मामा फिसाखौ बिराद बामनो लुगैयो माबायदि जाखो बेसे देरखो नायनो लुगैबाय थायो मा रोंखो मा रोङाखै भिडिअ क्लिप्स होनाय दं आरोना नोंथांमोना नायदो आंनि मामाखौ मा जागासिनो दं